Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा जों मिथिबाय आसाम बिधान सभा इलेक्शना जोब्बाय आरो रिजाल्टबो मोनबाय आरो लोगोसे सरकारबो दाबाय होनजाबाय। दा बावैनो दासिगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोननि NDA सरकार 3.0 एबा खनथाम BJP एबा NDA आसामाव सरकार दासिगोन बा दाबायानो। दा बेनि गेजेराव गोबांथार माखासे बाथ्रा होनाय दं बिथांमोना सरकार दायोब्ला साख्रि आरो लोगोसे गुबुन गुबुन राङारि अनसुंथाइ। दा बिनिनो पार्ट हिसाबै जों सावरायगोन आसाम स्पेशल टेट एग्जाम कन्डाक्ट खालामनाय आरो लोगोसे BTC LP UP नि फाइनाल मेरिट लिस्टखौ होनाय आरो बोरै होगोन माब्ला प्रसेस जागोन बिनि सायाव जों सावरायगोन। दा बेखायनो भिडिअखौ नायजोब अब्लासो बुजिगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो। बेवहाय नोंथांमोना जेनोखि बेनाराव मोनदों 8 मेनि उनाव प्रसेस जागोन। दा माया प्रसेस जागोन आं नोंथांमोना फोरमायगासिनो दङ। स' बेखायनो भिडिअखौ नाय अब्लानो नोंथांमोना बुजिगोन। देन बेनिफ्राय जोङो गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन जे आसाम स्पेशल टेट एप्लाइ खालामनायफोरा एग्जामा माब्ला जागोन बायदि। दा बिनि सायावबो जों सावरायगोन। दानिया जों फार्स्टआवनो जोङो थांनो अफिसियेल पर्टेलाव बेनो जाबाय BTC नि टेटनियाव। दा जों फैबाय BTC टेटनि अफिसियेल पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो जोङो मोनसे रेफारेन्सखौ लानांगोन जे आसाम टेटनि रिजाल्टआ दाख्लि डाइरेक्ट PDF होआखै, डाइरेक्ट PDF काट अफ होआखै, जास्ट माने मोनसे चार्ट होदों आरो बेवहाय काट अफ होदों। नाथाय बेयाव केन्डिडेटनि नाम माने बेसेबां सोर बेसेबां मोनदों बिदि गैया। जाहोना जाबाय नोंथांमोना टेक्निकेलि मा खालामनांगोन, नैबे लगइन बे लगइनाव क्लिक खालामनानैसो गावनि रिजाल्टखौ क्वालिफाइड जादोंना जायाखै नुनो हादोंमोन। बेवहाय नै जेरैहाय BTC नाबो नोंथांमोना ID दङ। स' नोंथांमोनाबो बे टाइपनि प्रसेसजों फैनांगौ बादि कन्डिसन माने BTC नाबो नोंथांमोना एक्सुअलि काट अफखौ नोंथांमोना मोनगोन। अके बेबादि मोनसे काट अफ मोनगोन आरो अके देन बेनिफ्राय बेवहाय केन्डिडेटनि नाम बेनिफ्राय बेसेबां सोर मार्क्स काट अफ मोनदों बेबादि फैनाय नङा बादि आंनि नुहुरनायाव। मानोना आसामाव जेरै होदों बेबादि प्रसेसआव थांनायनि इसारा दङ। दा बेखायनो BTC नाबो गावनि आइडिजों लगइन खालामनानैसो क्वालिफाइड जादों ना जायाखै मेरिटआव दंना गैया बेखौ नोंथांमोना नैबे लगइनाव क्लिक खालामनानै नायनांगौ बादि जानो हागौ। मानोना आसामाव बेबादि प्रसेसा दाख्लि जादों। उनावसो माने डाइरेक्ट माने काट अफखौहाय माने मोनसे चार्ट हिसाबै PDF हिसाबै होनाय जादों आरो। दा बेखायनो नोंथांमोनाबो नैबे 984 पस्टनि मेरिट लिस्टखौ बेबादि प्रसेसआव मोननायनि इसारा दङ। दा माब्ला मोनगोन? स' माब्ला मोनगोन आरो आसाम स्पेशल टेटआ माब्ला जागोन जों बेखौ सावरायोबा जोङो बेक थांनानै नैबावहाय आं मोनसे बुंदों नै नोंथांमोना मोनदों जे 8 मेनि उनाव प्रसेस। दा बाथ्रा जाबाय 8 मेनि उनाव प्रसेस होनदोंबा नोंथांमोना माखौ सानदों? बेनो जाबाय दा आसामावहाय गासै 126टा मासियाव बांसिन माने सिट लाबाय जेरैहाय ND हिसाबै टटेल 102 MLA देरहाबोदों। दा बे मन्त्रि सभा मन्त्रि सभाया इनफरमेसन मोननाय बादिब्ला 8 मेयाव जागोन। स' 8 मेयाव जिरायगोन दिसपुरावहाय जिरायगोन आरो बेवहाय गोबांथार सावरायलायगोन जे सोर मा पस्टआव मिनिस्टारखौ होनाय जायो बा मोननाय जायो। बेखौ आं सर्सआव मोनदों, एसे गोजौआव माने खबर मोनदों जे 8 मेयावहाय दिसपुराव जिरायगोन। दा बेखायनो 8 मेनि उनावसो प्रसेसा जागोन। 8 मे हमना ला 8 मेनि उनावहाय माने गासैबो प्रसेसआव फैसिगोन जेनोखि पेन्डिं थानाय। दा गुबै बाथ्रा जाबाय जोंनियाव इडुकेसन डिपार्टमेन्टनि EM बिथां रबिराम नार्जारि। अके स' रबिराम नार्जारिया इडुकेसन डिपार्टमेन्टनि EM मोन। अके स' EM मोन बिथाङा जुदि मिनिस्टार पस्ट मोनोबा मिनिस्टार पस्ट मोनोबा बिथाङा गावनि दायथ' जेनोखि रेसपन्सिबिलिटि रिजाल्ट होनाय बे रिजाल्ट होनायखौ बिथाङा थाबैनो मावलांगोन आरो। अब्ला जोंहाथ' मिथिखागौ जे मे दानावनो मिनिस्टार पस्टखौ बयबो जि मोनथावगौ बिथांमोना मोनगोन नालाय। बेखायनो रिजाल्टआ मेयावनो बे मे दाननि जोबनायथिं हयथ' मे दाननि गेजेराव फाइनाल मेरिट लिस्टआ फैनो हासिगौ। बेनो जाबाय BTC टेट हिसाबै। दा रबिराम नार्जारि मोनगोन ना सेवलि मेदाम मोनगोन क'क्राझारनिफ्राय। स' बेवहाय एसे दायो क्लियार जाथ'वाखै आरो जेब्ला क्लियार जायो नोंथांमोना मिथिगोन। जुदि रबिराम नार्जारिया मिनिस्टार पस्ट मोनोबा EM निफ्राय बिथाङा किजानि EM खौ गुबुननो होनो हागौ। बेखायनो गावनि दायथ' थानाय हिसाबै रिजाल्टखौ बिथाङा थाबनो होना गालांगोन। बेनो जाबाय टेटनिखौ। मानोना गासैबो रेडि दंखाजोबो होनना बुंदों नालाय। स' बेखायनो पाब्लिस खालामबानो माने रिजाल्टखौ मोनसिगोन आरो। देन उदालगुरि हिसाबै सरान बर'आ मिनिस्टार मोननायनि इसारा फैदों। गासै BTCआव 2 मिनिस्टार मोननायनि इसारा फैदों। दा बेखौ जों मिथिबाय। दानिया जों थांसै बेनो जाबाय आसाम स्पेशल टेटनि सायाव। दा जों फैबाय आसाम स्पेशल टेटनि सायाव बर' मिडियामनि थाखाय मोजां खबर। बेनो जाबाय थांनाय बाराव एप्लाइ खालामना दोननाय जिनाखि आसाम स्पेशल टेटआव एग्जाम होगोन रेडि जादों। मानोना
इडुकेसन डिपार्टमेन्टनि मिनिस्टार बिथां रनज पेगुआ देरहाखाबाय जेब्ला स' बिथाङा बेयावनो थाफिननायनि दङ मानोना बिथांनि डिपार्टमेन्टआव गोबांथार पेन्डिं थानाय एप्लाइ जानायफोर दङ नालाय आरो लोगोसे साख्रि होनांगौ दङ जिटि पिजिटि आरो आसामनि सिएम बिथाङा बुंखादोंमोन जे 50,000नि खाथियाव एबा एसे बारा होनना बुंदों इडुकेसन डिपार्टमेन्टआव पस्टआ दङ होननानै जेरै जिटि बेनिफ्राय पिजिटि आरो लोगोसे एलपि आरो इउपि लेभेलाव आरो लोगोसे टिचिं नन टिचिंआव दा बे स्पेसियेल टेट एग्जामा नैबे जुन आरो जुलाइआव जानाय चान्सआ दंसै बेखायनो फरायखादो आरो लोगोसे पस्टआ गैया नङा बुरजा दङ बर' मिडियामनि थाखाय थ' नोंथांमोना बेखिनिखौ आपडेटखौ लाग्रोदो एन्ड नेक्स्टआव BTC ग्रेड 3 ग्रेड 4 फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड फिजिकेल टेस्टनि सायाव जोङो डिसकास खालामगोन आरो लोगोसे BTC सेक्रेटारि आरो फरेस्ट मोननाय साख्रिनि सेलारिनि सायावबो जोङो इभिनिंआव कभार खालामगोन